लोगोफोर दिनैबो आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे मानि अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिहरलायबाय। दा मैयानि दिनाव आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन दिपेन बर' बिथांनि बाथ्राफोरखौ लानानै गोरोबनाय गोरोबैखौ लानानै। दा दिनैनि दिनाव मानि मा होननांगोन बिराद मानि डेन्जार जानानै दं आरो गोरोबब्ला मोजां जागोन ना गोरोबाब्ला मोजां जागोन। दा बेखौ साननानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मानि रायजो राजाफोरनि गोसोआव मानि बिराद गुलुं गुजुं मानि सोंनाय फिननाय जाखादों आरो। दा नोंथांमोनहाबो आंनि भिडिअनि जेनाखि कमेन्ट बे कमेन्टफोरखौ फरायनानै नाय। दिनै मानि गोरोबनाया साबसिन ना गोरोबैया साबसिन मानि बिराद मेलेमजिबि बिथांमोनहा मानि कमेन्ट खालामनायनि गेजेरजों फोरमायदों। दा दिनै बेखौनो गिखांनाय फैदों रायजो राजाफ्रा बै समाव बिथांमोननि मावनाय खामानिफोरखौ दिनै गोसोखांदों रायजो राजाफ्रा। आयौ फैलायबाय नामा बै 2020आ गिलु फालु माने थगायनाय बोथोरा सफैलायबाय नामा, साख्रि जासिफैसिगोनलाय नामा, माबा बिराद बायदिसिना स्किम जासिफैसिगोनलाय नामा देग्लायबो बै 2020नि बायदि होननानै बिराद रायजो राजाफ्रा बुंदों। दा सानदों माखासेया मानि बै फाग्लाया आगोलबो थाइजौ गोखै फानफैदोंमोनलै, दा एबारबो थाइजौ गोखैखौनो बै प्रमद बुन्दु बिथाङा मानि गोदै गोदै होननानै फाननो फैलायबाय नामा होननानै बेफोरबायदिनो बिराद रायजो राजाफोरनि गोसोआव सोंनाय फिननाय जाखादों। रायजोफोर बिराद गिखांनाय मोनदों। दा लोगोफोर दिनैनि दिनाथ' बिराद खैफोदनि दिन होननांगोन जोंनि बर' हारिनि थाखाय, नङा होमब्ला? दिनै जोङो बे 4 बोसोरावनो जों मा नासयजायाखै, BTCआव माखौ खोमानानै लानाङाखै, नङा होमबा? दिनै अनेक खोमानानै लानांबाय, दिनै जों अनेक नासयजाबाय। होमब्लाबो दिनैनि दिनाव माखासे बर'नि डायनामिक लिडारफ्रा बैफोर दाय मावनायफोरखौ दिनै सिखार लाया। दिनै बिथांमोना होनगासिनोसो बिराद डेभेलप लाबोबाय, मोजां मोजां आसनि लाबोबाय, हाग्रामा महिलारि सारा बै समाव बेसेबां मावदों बिनिफ्राय 5 गुन खामानि मावबाय होनला फैयो फाग्ला फाग्लासो। दिनै बेफोरबायदि थगायनाय बेफोरबायदि बुंनायावनो जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा दिनै फोथायनो गोब्राब जाबाय बिथांमोनखौ। दिनैनि दिनाव दिपेन बर' बिथांखौ लानानै अनेक खोथा बुङो रायजो राजाफ्रा। बेफोर जेनाखि बाथ्राफोर बेफोर बाथ्राफ्रा माने दिपेन बर' बिथांनि माबा मोनसे गाज्रि माने राजनिति नङाथ' होननानै बिराद बुंसोलाबायदों आरो। दा थांनाय समफोराव दिपेन बर' बिथाङा BJPजों एलायन्स जानानै बा BJPखौ मदद होनानै बिथाङा हेलिकप्टार गाखोनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै दिनै भट मागिदोंमोन, नङा होमब्ला? दिनै बिथाङा जुदि बर'नि थार जुदि अलखदखौ नुहुरमारबायमोनब्ला बा नुहुरमारदोंब्ला, नङा होमब्ला? दिनै बिथाङाबो हानांगोन जोंनि नैबे मा होनो गननि नांगाल बोरायखौ हमनानै बिथाङा भट बिनो हानांगोन। जोंना हारिया खैफोद जाबाय, जों खौसे जानांसिगोन, जोङो बयबो मदद होलायनांसिगोन होननानै बिथाङा नांगाल बोरायखौ हमनानै दिनै बुंनो हानांगोन। मानो हाया? जिहेथु दिनैनि दिनाव हायाब्ला बेयाव खुनु नोंथांनि बुंनाय बा नोंथांनि बै लिरनायफ्रा खुनु बेसेन गैया होननानै जों साननानै लागोन आरो। नोंथाङा जुदि NDAखौ जुदि खुला खुलि सापर्ट होनो हायोब्ला नोंथाङा जाथिनि फारसे बा जाथिखौ नायनानै मानो सापर्ट होनो हाया? मानो नांगाल बोराय हमनो हाया? मानो बै ट्रेक्टरखौ गारनो हाया? दा बेसो नङा होमबा? दा बेफोरखौ लानानै दिनै अनेक मानि मानगोनां आइ आफा रायजो राजाफ्रा अनेक मानि कमेन्टनि गेजेरजों अनेक मानि दुखु मोननाय फोरमायदों, रागा जोंदों। जिहेथु बै समनि थांनाय समनि थगायनायफोरा दिनै रायजो राजानि गोसोफ्राव दिनै मेम'रि जानानै थादों। थारैनो बै समा आरोबाव सफैमारबाय नामा? दिनै बिथांमोना बै समाव थाइजौ गोखैखौ गोदै होननानै फाननानै आरो नै दा मानि गोखैखौ आरो गोदै होननानै फानफैबावसैलाय नामा होननानै दिनै बिथांमोना अनेक मानि
रायजो राजाफ्रा। दा लोगोफोर माने दिनैनि दिनाव जोङो माने बिराद रायजो राजाफ्रा बिराद गोनो गोथो जादों नङा होमब्ला, आरो गोबां खोथा सावरायदों। थांनाय समनि थगायजानायफोरखौ साननानै गोसोआव दुखु मोनदों, खायसे बिथांमोना खुद्रिदों नङा होमबा। थिग दिनै बैफोरखौ लानानैनो दिनै खायसे गोरोबनायखौ बादों, खायसे गोरोबजानायखौ मोजां मोनदों, बेफोरबायदि अनेक खोथा जादों आरो नङा होमबा। दा बेखौनो बुङो बिथांमोना जेब्लासिम सरखार दादों बै समनिफ्रायनो दिनैसिमबो माने थगायनायखौ गारा। दा बेखौ साननानैसो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। दा बै समावनो दिनैसिम थगायनो हादोंब्ला आरो नैबे दानि बुंनाय खोथाफ्रालाय माब्रा होननानै अनेक मानसियानो बुंदों। बेफोर दिफेन बर'नि मोनसे सालसोलै होननानैबो अनेक मानसिया बुंदों। दा सोरनि खोथाखौ सोर मा खोनासंनो नङा होमब्ला। दा सापस दुखु मोननायनि खोथाखौ आं बुंसै रायजोफोर, नोंहा बिराद गुवार माइनि आबाद दङ। बे माइनि आबादानो नोंथांनि थाखाय जथेस्थ', माने बोसोरे बोसोर जाबाबो नोंथाङा बेखौ जानानै फुरायनो हाया। माबा मोनसे खरस नांगौबाबो बे आबादखौनो बा बै माइखौनो फाननानै गाननाय जोमनाय जानाय लोंनायनिफ्राय लानानै गासैयावबो दिनै सलियो बे माइ आबादानो। दा सानसेखालि मा जाखो, हरनि समाव बबेनिफ्रायबा मोसौ फालोआ फैनानै लांदां जालांजोब्बाय। दा लांदां जालांबाय नालाय, दा जेब्लानाखि अखानायै नोंथाङा दुब्लियाव थाङो बै माइ आबादखौ नायो, अब्ला मा जाखो, माइआनो दिनै लान्थ' जाजोब्बाय। दिनै बै बिगोमाया माखौ जालायखो। बिथाङा बोसोरे बोसोर बेखौनो मावनानै मोनजायोमोन, दिनै माखौ जानो। दिनै बिथांनाव बिदिनो खर' अर जोंबाय, बिखा गावबाय, हाय आंनि आबाद आरो बै जाग्रा मोसौफोरखौ आं मा खालामबावनो, बेफोरबायदि माबा मोनसे बिराद साननाय फैबाय आरो। दा दिनैनि दिनावबो जोंनि बिटिसिनि हालोदा बिदिनो रायजो राजाफोर। दिनै UPPL सरकारा थगायला थगायलिब्लाबो माने सरकाराव फैदोंमोन एलायन्स जानानै। दा बिनि गेजेरावबो दिनै बिथांमोना मा जाखो, जोंनि बिटिसिनि जेनाखि पावार, बे पावारखौ दिनै बिथांमोनहा सिरि सिरि सिखावै बै मोसौ खराव आबाद जाखोमा फैनाय बायदि दिनै बिथांमोना पावारफोरखौनो दिनै खोमानानै लानो गोनां जाजोब्बाय। दिनै बिटिसियाव मोनसेबो माने मोजां पावारा गैला, माने एकदम गेसाव गेसाव पावाराल' दंसै रायजोफोर। दा दिनै बे खोथाखौ लानानैनो दिनै आं बे सल'खौ नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय रायजो राजाफोर। नाथाय आङो बिराद खेंख्रा खेंख्रि बुङो रायजोफोर, दुखु मोननो नाङा। दा जोङो समखौसो नेनांसिगोन गोरोबनाय गोरोबैफोरखौ लानानै नङा होमब्ला। दिनै बिथांमोनहा जुदि मदद होनो ओंखारमारदोंब्ला डाइरेक्ट फैदो, लोगो जाफैदो, जों नोंथांजों लोगो जाबाय, जोंहा बर' हारिखौ माने खैफोदनिफ्राय रैखा खालामनांसिगौ होनना आखाइ हमफैदो। बास, मानोलाय खनले खनले मिडियायाव ओंखारबाय थानांगौ, दरखार गैया। नोंथांमोना जुदि हारिखौ सानोबा फैदो, आखाइ हमफैदो, बास जोब्बाय नामा रायजो राजाफोर। बेल' मोनसे खोथा आरो दिनैनि दिनाव गोरोबनायखौ लानानै ओरैबायदि माखासे खुद्रिनाय एग्जाम्पल होनोसै आङो। दा दिनैनि दिनाव माखासे बिथांमोना बुंदों, दिनैनि दिनाव जुदि UPPL एबसुजों जुदि गोरोबलायोब्ला जों खिन्थु नांगालखौ गारनानै मा होनो बै मा होनो कंग्रेसआ आखायावसो थांजोबगोन होननानै अनेक मानसिया बुंदों। दा दिनै मानो बुंनो गोनां जाखो, जिहेथु दिनै खैफोद समावसो बिथांमोना नैबे महिलारि सारखौ लुबैबाय नालाय। दा दिनै जायनाखि बिथांमोना महिलारि सारखौ बिराद गोरबो गोसोजों मोजां मोनो, बै बिथांमोना दिनैनि दिनाव बैफोरबायदि खुद्रिनांगौ जादों। दिनैनि दिनाव जुदि खौसे जायोबा जों कंग्रेसाव थांजोबगोन होनलायनाया बेफोरबायदि अबस्थाया जाफैबाय रायजोफोर। खिन्थु आं बुंनाय नङा बियो। दा बिनि गेजेरावबो आं फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। दिनै गमामायैनो बिथांमोना गोरोबलायनानै इलेक्सनखौ गेलेबाय आरो देरहामारबायबो नङा होमब्ला। खिन्थु सिन्था खालामनांगोन, हेमन्त बिश्व शर्मा बिथांनाव ओरैबायदि साल थायो, बिथांनि सालाव माने बिथांनि फाननिफ्राय बारग'नांगौआ बिराद डेन्जार। सोरबायदि मानसिया डेन्जार, बै दाय गोनां बिथांमोना बिथांनि फाननिफ्राय बारग'नांगौआ बिराद डेन्जार जागोन होननानै आं सानो रायजो राजाफोर। जिहेथु बिथांमोनहा गोरोबलायनानै देरहालांब्लाबो
बै बिथाङा मा खालामनो हागौ नोंथांमोना ओरैबायदि दाय दं नोंथांमोना बिबाराव थाब फैबा फैयाबा खिन्थु दिगदार दं बै गोजा न'नि आलासि जानो थांगासिनो दं दा नोंथाङा मा खालामनो दाय गोनां मानसि बिथाङा दिनै बै जेलनि ओंखामखौ बा गोजा न'नि ओंखामखौ जानो बानानै जानाय नंलालै पार्टि नांला आंनो बै पदमफुलावनो थांसां होननानै बेफोरबायदि थांनोबो हागौ रायजो राजाफोर नंखायनो गोरोबनांगौबा माबायदि गोरोबनांगौ गोरोबनाङाबा माबायदि गोरोबनाङा बेखौ एकदम सिन्था खालामनानै माने थारला थुरला माने बुंखानाया मोजां मिडियाफोरनि गेजेरजों दा जिखुनु हक रायजोफोर माबाफोर एकदम बांद्राय जुदि बुंफ्लांबायबा नोंथांमोना निमाहा होदो आरो गोरोबनाय गोरोबैखौ लानानै माने माखासे सम नेनांगौ जाहैबाय।